हेलौ हेलौ दाथाया माबायदि जा जानायाथ' आं कम्पानियाव दंमोन नालाय कम्पानियाव आं हायद्राबादाव एक माससो जादों आरोखि दा बे समाव बेहाय कम्पानियाव थाबाय थायोमोन नालाय आंबो दा ओमफ्राय फैनो ओंखारनायाबो आङो मथामथि खनथामसो जादों टिकेट दानो बोसोरसेनि सिगाङावनो फैनो होननानै ओमफ्राय हिनजावादि सोरखौबा मोजां मोनलायदों बेखौबो आं मिथियामोन दा बेहाय आङो टिकेट दाननानै फैनो ओंखारबा हिनजावा आंखौ बादा हरबाय थायोमोन आरोखि ओमफ्राय बिदिनो थायै थायै थानानै रायज्लायखांबाय हिनजावजोंबो रायज्लायदों दे होमबालाय आं फुजासिम थानोसै मास मोनथाम थानानै होमबा थानानै फुजानि टारगेटमोन आरोखि ओमफ्राय दा बेनियावनो मथामथि बिनि सिगाङावनो आंजों रायज्लायनायनि माबायावनो उनावनो थानानैनो बे हिनजावा बै मनजय बसुमतारी होनो ओमफ्राय आंथ' बे हिनजावा संगिता बसुमतारी होनो ओमफ्राय बिसोरनि दावराव जानायखौ हमजानायखौ खोनाबाय आङो दा खोनानानै आं नों आंखौ मोजां रायज्लायबाय नोङो कम्पानिनिफ्रायनो आंखौ फैहोआखै थांहोआखै नों न'आव थांनो ओंखारबाबो नों आंखौ बादा हरबाय थायो माबोरै बिदि होननानै ओमफ्राय दाना गाहायनिफ्राय सेक्रेटारि बिजों गावब्रा माहाफ्रा फन हरबाय ओरैबायदि हौवाखौ हमबाय हौवानि न'आव थांदोंमोन खारबायमोन मानसिया हमना लाबोबाय जाबाय दाना बिदिनो आंबोथ' फैनो हाया जों हायद्राबादनिफ्राय आङो एसेबां गोजाननिथ' सानसे मोनफैग्रा नङा दाना बिदिनो फैनो हाया थानानै अनलाइनाव आंखौ अनलाइन थाहोनानै रायजो राजाफ्रा बिदिनो लिरबाय जाखि माने बिसोरबो हिनजावबाबो हौवायाबो हेलौ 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 आद्रा नेट एसे प्रब्लेम नामा दा ओमफ्राय दाना लिरना लाखांनायनि उनाव दाना फिसालायाबो आंना बड'सायाव फरायोमोन पानबारियाव बे गथ'खौ दोनदोंमोन दा गथ'खौ दोनलाङा बियो ओमफ्राय फिलफिलिजों मासाव 1000 हरो बे जेबो नङा बेखौबो आङो लाबाय दायाबो जाना थांबाय बेखौ लाबाय दानिया आं जेला फैनायनि सिगांनो मोनबायना बड'सायाबो बे गरम बन्द मोनखांनायनि उनाव बियो आरो बे हौवाजोंनो खारफिनबावबाय खारफिननानै दा बे हौवाजोंनो बे मनजय बसुमतारीजों खारफिनबावदों दाना खारनानै बिदिनो आरो नागिरबावबाय आङो कम्पानियाव फैगोन होननानै आं मोनबाय आं खबरखौ हरदोंमोन हिनजावनो आं 12 थारिखआव गाखोगोन 11 थारिखआव थांगोन बिदि होनना खबर हरदोंमोन थगायदोंमोन आरोखि हिनजावखौ ओमफ्राय आं फैदों 7 थारिख ना मायावनो गाखोबोदों आङो 7 थारिखआव गाखोनानै आं हिनजावखौ मोनफैयासै आरोखि माने बे हौवाजों खारलायबाय ओमफ्राय जेनेबा ओरैनो नोंसोरनि संसाराव नांलाय खमलायफोर जाबाय थायोमोन नामा बिदिथ' नांलाय खमलायबो गैयामोन आंथ' थाखा फैसा आङो बेसेबां मोनो पेमेन्ट बेखौनो आङो जाया लोङा हरोमोनबो हिनजावनोबो थाखा फैसाखौ एसे फैसाया गोमादों आरो गोमानानै दं आरोखि ओमफ्राय दा मानसिया माला खारनाय मानसियाथ' मास मोनसेयानो जाबायानो फ्राम दा खारफिननाया ओमफ्राय नोंसिनि लोगो गथ'फोर गैयामोन नामा आंना लोगो फिसाला सासे दङ दा नोंजों दंना बे लांफादों बियो आंजों दङ सिगाङावथ' गाव खारनाय समाव लांफाबाय थादोंमोन ओमफ्राय दा आंनि आखायाव होलांनानै गाव खारबाय हिनजावनि बिमा बिफानिफ्रायनो खारदों आं थारमाने गावसिनाव आलासि जाहैदोंमोन नालाय बिदिनो खननै खारनाय बुंबाय बियो न'आव आलासि जाहैनो होनबाय थायो न'आव थांनो होनबाय थायो न'आव थांबा बिराद मोजां जागोन खोमा आदै नों न'आव लांनानै नोंबो थांफादो आलासि जाहैफादो ओरैनो सानसेसो थाना फैदो होननानै थांदोंमोन दा थांनानै ओमफ्राय दाना न'आव ओरैनो सानब्रैसो थानानै आरो न'निफ्राय गथ'खौ दोननानै खारबाय आरोखि मानसिया नोंबो दंहैयोमोन नामा आंबो दंहैयोमोन माने नों मिथिस्लाबदियासै
आं मिथिस्लाबासै आं दखानाव दंहैयोमोन ओमफ्राय न'खराव मानसि दंमोन दंबाबो बिसोरबो मिथियाखै होनना बुंदों बिमा बिफाफ्राबो खाथुमा लांदों होनना बुंदों ओमफ्राय गथ'आबो लामायाव बुंदों दा बिदि जादों ओमफ्राय दाना आं बिदिनो खबर लाबाय थाबावदोंमोन ओरैजा क'क्राझारावबो बहुत खबर लाबाय थादोंमोन मानसिखौबो सालाकाथि दं होननाय बायदिबो खोनादोंमोन दा ओमफ्राय आंनो सासे मानसिया खिन्थानाय मथे दा मानसिखौ बियो होननाय खोनादों आरोखि आं मा होनदों गोदान हौवाजों मिहारि एसे सासे मानसि आंनो खिन्थादों नालाय ओमफ्राय आं बेखौनो सानदों बे गोदान हौवा बेजों बारे बारे एसेबां खारगासिनो ओमफ्राय गोदान हौवाजों बोरै लोगो लोगो चेन्ज जागोन बेलाय सानबाय थादों मोजां मोनलायनानै मथाथे बिसिना 5 मास ना 6 माससो जाबाय जाहैदों बिसिनि मोजां मोनलायनाया ओमफ्राय बिदिनो थांलाय फैलाय मोना समाव बियो बे गथ'खौ न'आव दोननानै माने आंनि न'आव थानाय समावबो गथ'खौ न'आव दोननानै मोनाबासो अबेबा रानिखाट बबेबा पानबारि बिजों ओंखारलांबाय थायोमोन जाहैदों बै हौवाजों आरोना बै हौवाजों बिदि ओंखारलांबाय थायोमोन जाहैदों गामिनि मानसिफ्रा नुग्राफ्रा खिथाबाय जेरैखि पानबारिखै थां टाउनाव थां माने मानसिफ्रा मिथिजोबो ना सिनायजोबो खिथाबाय माने मोनाबासो थाङो जाहैदों मोनाबासो माबायो जाहैदों आरो बे हौवानि थाखायनो पानबारियावबो भारा थाहैदोंमोन रुम बेखौबो आङो कम्पानियाव फैनानैसो नुबाय मिथिबाय बिदि जादों ओमफ्राय दा आंनि मथेबा आङो ओरैबायदि मोननै जानानै दङ गोसोआनो थारमाने सिगांनिजोंनो बारे बारे बेजों खननै गाहाम खारनाय एसेबां गामिनि रायजो राजाखौ मोखां होथेनाबो खारबाय थादों बिसोरो नाङा माया फार्स्ट टिचारावबो बिदिनो रायलायलायनाय सुथिनामा लिरनायनि उनावबो आरो खारबावदों बेजोंनो बे हौवाया मावो नामा बे हौवाया एनजिअ मावनानै दा बिसोरा नैबे दाख्लै माबानिफ्राय फरेस्टआव मोनजोब्बाय बिसोर एनजिअफ्रा फरेस्ट साख्रि मोनजोब्बाय ओमफ्राय दा मानसियाथ' बिदि आं खबर लाबाय थायोमोन आं मानसिफोरनावबो खबर लाबाय थायोमोन मानसिया दा हाग्रायावसो दौथि होयो जाहैदों मा जायगानि बे हौवाया माबानि बोरगाव थिलापारा होनो बिसिनिखौ हारगुरिबो होनो बोरगाव ओमफ्राय आरो थानायाव एजाहार होदोंना होआखैमोन आङो थानायाव एजाहार होआखैमोन होनाया दा होथ'नाय जायाखैमोन माने आङो ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ थाखा फैसा गय बागान फानबाय गारि फानबाय दंफां फानबाय फानजोबनानै माने लाइफआवनो गैया बायदि जाना दं दा बेबायदि जाथ'ना दं माने ओरैबायदि बेस्थ' दं सिगाङाव आङो माने बिदि जेबो इउटुबारजोंबो आं जेबो खोथा रायलायनोबो रोङाखैमोन लाइनबो मोनाखैमोन ओमफ्राय नै बेहाय आङो ओरैनो थाखाफोरखौ माने आं हारसिंनो लोगोफोर लायै लायै नागिरनाय जादों मोनाखैबो ओमफ्राय बेनिफ्राय लाबोनायावसो मोननाय जाफिनदोंमोन आरो सासेनिखौथ' रायजो राजाफ्रानो बेनिफ्राय आदाया जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम जोंनि बर' समाजनि मा खावलायहरनो सानो मानोना जोंनि बर' समाजनि बिदा फंबायबो बिनानाव माखाया गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयो बिथांमोननिसिम मा खावलायहरनो सानो आङो गासैबो रायजो राजानिफ्रायथ' आं सानो जेरै बे संगिता बसुमतारीखौथ' जेनेबा फटकआव होबाथ' बेखौ सिनायखागोनानो आरो बेयो मानसियाथ' लकेल गामियावसो दं होननाय बायदिबो खोनाखादों नालाय दा गासैनिसिम आङो खावलायगोन रायजो राजानि थाखाय जुदि संगिता बिखौ बसुमतारीखौ जुदि नुयोब्ला आंनि बे नाम्बाराव आं नाम्बारखौ होदो नाम्बारखौ होनाय बे नाम्बारखौ खिथाबानो जागोन मानसिया बबाव दङ नोंखौ जायखिनाव हमनानै दोनथों आं गासैबो रायजो राजाखौ माने निमाहा बियो बेखिनिखौ खालामनो हाथों आरो जायखिजाया बे भिडिअखौ होजागोन दाना औ दे नोंहा बे भिडिअखौ होनो हागोन दाना इउटुबाव हागोन दे अब्ला फट'खौ हरबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरना मा जायगा गोलैयो डिस्ट्रिक्टफोरा आंनिया चिराङानो गोलैयो जोंनिया ओमफ्राय आंनि गामिया जाबाय पानबारि दैमुगुरि होनो दैमुगुरि ओमफ्राय नोंनि नामा आंनिया सुनिलाल बर' हिन्जावना संगिता बसुमतारी हिन्जावना संगिता बसुमतारी बै लाना खारनाय हौवा सन्देह हौवा लाना खारनाय हौवाया सिगांनियाथ' उननिखौ मोनासै ओमफ्राय फार्स्टनियाथ' बे खननै गाहाम लाना खारनायाथ' बे मनजय बसुमतारी होनो माने बे सानै मानसि जाबायमोन नामा बेयो सानै साथाम मानसिजों लिंक जाबायमोन नामा नोंनि हिन्जावा आङोथ' सानै साथामखौ हमनो हायाखै ओमफ्राय दा माने हमनाया बेजोंनो खननै हमदों नालाय ओमफ्राय बेखौबो आं सानदों बेजों खननै हमनायाव आरो दस्राजों गोदान बोरै जाथावथाव बेखौ सानदों आङो ओमफ्राय दा
जों गामिनिफ्राय आंनो सासे लोगोआसो बुंदों मानसिया सालाकाटियाव बासुगाव दंमोन बे मानसियाथ' थाबसो खारदों होननानै मोनसे एप्लाइ खालामहरदोंमोन आंनि सिगाङाव मानसिया इन्डिभिनिटि जागोन इन्डिभि सारेन्डारसो जागोन आङो हमनो हायाखै आरोखि दा मानसिखौ बिदि जादों